लोगोफोर भाइरेल डिजिटल बदनाम जायखौ जों भाइरेल होननानै बुङो ना बे जि डिजिटल बदनाम बे भाइरेला ओरैबायदि मोनसे कन्टेन्ट जोंनि बर'फोरनि गेजेराव बर'फोरनि ससियेल मिडियानि गेजेराव जि भाइरेल बदनाम जानाय होनना बुङो डिजिटल बदनाम जायखौ बुङो जोङो बे बदनामा बै भाइरेला ओरैबायदि माने जोंनि थाखाय प्रिय ओरैबायदि मोनसे अनजाथाव मोनसे कन्टेन्ट बेयो बेखौ जुदि खनसे मोनोबा बेखौनो दामगासिनो थायो सेम भिडिअखौनो बार बार बिबो सबबो होजोबनानै माने आरोबाव सुपार भाइरेल खालामनानै होयो माने बुंनो थाङोबा ओरै जायो जाय भाइरेल जादोंना बै भाइरेल जानाय कन्टेन्टआबो गावनो गिलायलांबायसो खोमा जे आंखौ एसेबां भाइरेल खालामबाय आंथ' बाङायल'सो जादोंमोन भाइरेल नाथाय दा ओरैबायदि भाइरेल जाबाय माने आं जेरावबो बयनिबो ससियेल मिडियायाव माने आंखौ लिंगासिनो आलासि महरै बेबायदि मोनसे कन्टेन्ट बिनिखायनो आंनि मोनसे ओरैबायदि फिलिं फैदों माने जोंनि बर'फोरनि ससियेल मिडियायाव आरो जुदि सोरबा बेबायदि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि हेफाजाबै सोरनिबा एक्जाक्ट भइसखौ डाबिं खालामनानै बा कपि खालामनानै डक्टरेट खालामनानै बिखौ जुदि सेम भइसजों माखासे बेबायदि कन्टेन्ट खालामनानै बेबायदि जुदि कल रेकर्ड भाइरेल खालामनानै जुदि होयोबा थारैनो बे जोबोर पपुलार जागोन आरो सबसे बेस्ट कन्टेन्ट जागोन दानि समाव बियो आं बेबायदि बुंगोन बिनिखायनो आंथ' बेबायदि नुदों जोंनि बर'फोरनि जि ससियेल मिडिया बेवहाय भाइरेलनि बादै सबसे बेस्ट कन्टेन्ट जेबो गैया बाखि जिमान जि कन्टेन्ट नोंथाङा बानाय मानो बेखौ रावबो नायनाय नङा नाथाय बै भाइरेल कन्टेन्ट बा बेनि सायाव मोनसे कन्टेन्टनि सायावनो 100टाबो भिडिअ बानायनो हागौ होननाय बायदिसो आरो स' भाइरेला ओरैबायदि पपुलार जोंनि गेजेराव माने जोंनि मानसिफ्रा ओरैबायदि सोरबा सासे बदनाम जाबायखौ ओरैबायदि बारा बदनाम खालामनानै मोजां मोनो बेबायदिखौसो आं बुंनांसिगोन आरो दा बाखि बिनि बादै नोंथांमोना मा नुयो बर'नि ससियेल मिडियायाव बिनि बादै मा नुबोयो नोंथांमोना बुंदो भाइरेलनि बादै सबसे पपुलारसिन कन्टेन्ट मा नुयो नोंथांमोना जानो हागौ मोसानाय एन्टारटेनमेन्टआथ' बेलेग बिभाग जाबाय बेखौथ' सबबो मोजां मोनो दुनियानि बयबो मानसियानो नोंबो आंबो मोजां मोनखायो बेखौ सबबो नायखागोन बे बेलेग नाथाय बिनि अनगायै आरोबाव सबसे मोजांसिन कन्टेन्टआ जाबाय भाइरेल बिनिखायनो हायोबा जायफोरा गावनि मान सन्मानखौ जेबो गिया हायोबा नोंथाङा जुदि रां आरजिनोबा जेसेबां हायो भाइरेल जा होननाय बायदिसो आरो जाय बांसिन भाइरेल जानो हागोन जाय भाइरेलखौ जाय प्रमोट खालामगोन बै बांसिन आरजिनो हायो जोंनि गेजेराव नोंथांमोना बे बाथ्राखौ नुगासिनो थादों जोंनि गेजेराव बाखि बिनि अनगायै सोरबा एडुकेसननि भिडिअ बानाय बेखौ रावबो सैमायाबो नायनाय नङा सोरबा बहाबा माबा मोनसे बानाय बेखौ रावबो सैमायाबो नायनाय नङा होमबा सोरबा साफा सानैखौ नायो न' डाउट बाखि बिनि अनगायै नोंथाङा जेबो ओरैबायदि कन्टेन्ट नुनाय नङा जाय जोंनि समाजाव माबा मोनसे मोजां इम्पेक्ट खालामनो हायो बेनि बादै नोंथांमोना जेबो नुनाय नङा दा नोंथांमोना नुबाय थादों हाग्रामा महिलाया साननैसो सिगां भाइरेल जादोंमोन सासे आइजोजों नङा होमबा बे भाइरेलाबो आंनि मथे फेक आरो सब पलिटिक्स बिनि उनाव मैखोम आरो पुर्निमानि नुबाय आरो बिसोरनिया दा बर्तमान सोलिबाय थादों आरो बे एखे समावनो मैखोम आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि गेजेराव मोनसे कल रेकर्डिं भाइरेल जादों बेखौ जिमान हायो फोसावदों बायदिसिना रोखोमनि माने थाम्बनेल बायदिसिना रोखोमनि माने माबोरै हायो हाइलाइट खालामनो नाजादों माने ओरैबायदि लिरदों माने आउट जासिगोन नामा बिथाङा एबसुनिफ्राय होखारजासिगोन नामा मैखोम बसुमतारियाथ' एरख'जाबायानो मोननै आफादनिफ्राय एरख'जाबाय बिथाङा माने जिखिनि थानांगौमोन सासे आइजोनि थाखाय बिथाङा टटेलि माने गावनि गासैखौबो खोमाना लानाय बायदि जाहैबाय स' भाइरेलनि थाखाय बिथाङा एक्सट्रिम माने लस जादों होननानै आं बुंगोन नाथाय दिपेन बर' सारा बेखौ जेबो खेरायाखै बिथांनियाव ना मोदोम नांदों ना गिदों ना फावसायदों खारन बे बाथ्रायाबो नोङो जेसेबां हायो एबसुखौ माबोरै हायो डाउन खोलैनो नाजानाया माखासे सुबुंनि खामानि बायदि नुदों आरो माने एबसुनि दैदेनगिरिफोरखौ जेसेबां हायो इमेजखौ नस्थ' खालामनो नागिरनाय बेखौ नुदों स' ओरैबायदि मानसिफोरा एक्टिभ जादों बे रेकर्डिंखौ खोनानानै बेनि रियेलिटिखौ चेक खालामालासिनो नोंथांमोना नुनो मोनगोन खायसे नेताफोराबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों नेताफोरनि सबसे इम्पर्टेन्ट खामानिया जाहैबाय मा बेखौ चेक खालामनाय नाथाय बिथांमोना चेक खालामालासिनो चान्स मोनाव डेन्स मारिबाय देट मिन्स पलिटिक्स स' पलिटिक्सआ माने बेवहाय हाबबाय बिनि रियेलिटियाथ' फैगोन ना फैया मोगथाङाव बेखौ माने जों आसा खालामजालिया खारन बे पलिटिक्सआव खनसे हाबबायबा बे बाथ्राया रियेल ना नंखाय बेदो जेबो मतलब गैला बे टटेलि पलिटिक्सआव थांबाय आरो बेनि दारै माबोरै गावसोरनि भट बेंकखौ स्ट्रं खालामनो हागोन बेवहायसो नांथाबनायखौ जों नुनो मोनबाय देट मिन्स मोनसे बाथ्राया रोखा बेबायदि कल रेकर्डिं भाइरेल खालामनायाव सोरनि आखाइ दोङो सोर बांसिन खालामदों बेखौ नोंथांमोना नुदों बेखौ बांसिन नुदों दिपेन सारनि आरो मैखोमनिखौ बुंबा बेवहाय BPF नि प्रक्सी
प्रक्सि मिन्स जायफोर बिथांमोना बिसोरखौ बांसिन सापर्ट खालामो बिथांमोना बेखौ बांसिन भाइरेल खालामनायखौ जों नुनो मोन्दों नाथाय हाग्रामा महिलारि सानैखौ बेबायदि जों भाइरेल खालामनायखौ नुवाखिसै जानो हागौ UPPL नि प्रक्सिया जोबोर उइक खोमा आरो दुलाराय बर' फरायसा आफादाथ' माब्लाबो जेबो प्रुफ गैयालासिनो बाथ्रा बुङो नालाय बेफोरबायदि कन्टेन्टआव जेबो बुंखाया जाबावो दैदेनगिरिया नङा होमबा नाथाय पलिटिकेल लिडारफ्राथ' बिदि नङा ना पलिटिकेल लिडारफ्रा मा खालामो चान्स मोनबानो दामखायो आरो जेन माबोरै बे टीम मोनसेखौ दुर्बल खालामनो हायो उइक खालामनो हायो भट बेंकखौ गावसोरनि स्ट्रं खालामनो हायो बेखौसो मावबाय थाबाय दानियाबा स' बेनिखायनो नोंथांमोना जुदि भटखौ बुरजा मोननो लुगैदोंबा सोरखौबा जिमान हायो गाज्रि भाइरेल खालाम बेसो जागासिनो थानायखौ आं नुनो मोन्दों आरो स' दिपेन सारनि जाय भाइरेलनि बाथ्रा मानसिफोरा बुंबाय थादों बे भाइरेलनि थाखाय सोरबा बुंदों आफादनिफ्राय ओंखारनांगौ आरोथ' ओरैबो नुगोन नोंथांमोना जे बड'लेण्ड रादाब बे निउस मिडियाखौनो बन्द खालामनांगौ बिसोर बायास जानानै माने फोसावो बेबायदिबो नुनो मोनगोन नोंथांमोना डेट मिन्स बैखौ बन्द खालामना होनाय लोगो लोगो माखासे मानसिया बेकार जाखाबाय नङा होमबा स' ओरैबायदि गावनि पलिटिक्सनि मुलाम्फानि थाखाय माने सोरखौबा डेस्ट्रय खालामनाय फोजोबस्रांनाय गैया खालामनांगौ होखारनांगौ एरख'नांगौ जेनेबा बयबो गाइखेरजों दुगैजोबनाय आरो ना बेबायदि स' जियानो जाया माने बेफोरखौ जोङो नुनो मोन्दों बेवहाय बुंनो गोनां जोंहाथ' जेबो गैया नङा होमबा नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरदों जे भाइरेल जि कन्टेन्टआ सोरबा जुदि भाइरेल बदनाम जुदि जायोबा डिजिटेल जुदि बदनाम जायोबा माने बिखौ जेसेबां हायो दामखायो आरो बेवहायनो गोबां रां आरजिखानो नागिरो आरो ससियेल मिडियानि थ्रुयै बे सबसे इन्टारेस्टिं जादों बेनिखायनो आं मा बुंगोन दा नङा होमबा आंथ' बयनिबो गासैबो रोखोमनि माने बाथ्राखौनो कमन भाबै बुङो मा बुङो ना जोंनि ससियेल मिडियायाव भाइरेल कन्टेन्टनि बादै बेलेग मुवाखौ जों नुनो मोना बेनो सबसे दुखुनांथाव जोंनि थाखाय जोंनि ससियेल मिडिया जोंनि बर' हारिनि थाखाय बुंनो थांबा जेबो खामानियाव फैयाखैसै इयुनाव फैगोन ना फैया बुंनो हाया नाथाय जेबो खामानियाव फैयाखै जोंनि हारिनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना बे ससियेल मिडियानिफ्राय बुंनो थांबा जेबो आयत्त खालामनो हायाखै सोरबा आयत्त खालामदो सोरबा जुदि माबा मोनसे मोननो हादोंबाबो बेयो गुबुन रावजों बानायनाय ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरनिफ्रायसो मोननाय नलेज आं बेबायदि बुंगोन नाथाय जोंनि समाजाव बेबायदि जों जेबो नुनो मोना आरो नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंबावगोन आं दा जाय बाथ्रा बुंदों ना बेखौथ' आं मोनसे हारिनि फिउचार टारगेटखौ लानानै बुंदोंमोन बाथ्राखौ नाथाय बेवहाय नुगोन नोंनो बानायदोब्रा नोंनो बानायदो नोंथ' बहा बिराद गोरोंखा बिदिबो माने बहुत जाम्बा मानसिबो दं आरो जोंनि गेजेराव बहुत धरननि माने पण्डितगिरि खालामो नाथाय मोगथां फैनाथ' मोनसे बुंनाया जिन्दगि ओरैबायदि नोंथांमोन नुगोन ओरैबायदि बाथ्रा बुंनाय नुगोन खायसे मानसिखौ जाय मानसिया गावनि लाइफआव मोनसेबो समाजनि खामानि मावफेराखै बै मानसिया गेदेर बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो आरो जाय मानसिया माने समाजनि खामानिखौनो मावफेराखै जातिजों लोब्बा बबेबा बर' फरायसानि मुलाम्फानि थाखाय सोरबा बबेबा माने जोंनि हारिनि लाबनि आरो मावफेराखै बै मानसिनि खुगानिफ्राय बिराद गिदिर डायलग नुयो आरो आथिखालाव आरो बेखौनो बहुतानो नंगौबो सानलायलांसै आरो नाथाय बे बाथ्राया रोखा जायफोरा जातिनि खामानि मावो ना बियो ससियेल मिडियायाव फैनानै दांफावबाय थाया बिदि ससियेल मिडियायाव फैनानै बांसावबाय थाया बिदि डायलग मारिबाय थाया गोसोलाखि सोरबा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारनि बाथ्राया बेलेग नाथाय बेवहाय हारि माहारिनि जुदि बाथ्रा फैयोबा दिनै साधारन फिसा बाथ्राखौ लानानै इमान दामनो गोनां मा प्रयोजन दं सोरबा भाइरेल जादों बदनाम जादों बेखौ बदनाम खालामनायावथ' मोनसे क्राइम ना अब्लानिया बुंलायनोसै माने गाज्रिखौ दामखानांगौ अपमान खालामखानांगौ नङा होमबा नाथाय बे बाथ्रायाबोथ' सैथो बयबो मानसियानो गोरोन्थिखौथ' मावखादों जाय मानसिफोरा ससियेल मिडियायाव फैनाय बिराद गिदिर बाथ्रा बुंदों मा बिसोरनि आन्डारग्राउन्डआव बिसोरनि आन्दोआव बिसोरनि सेंग्रा सिख्ला समाव बिसोर गोरोन्थि मावाखैमोन मा बिथांमोना मबाइलाव बायदिसिना पलिटिकेल डायलग रायलाया नोंथांमोनखौ आं बुंगोन नाय नोंथांमोना आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि बाथ्रा खोनादों बा बुंबाय थादों ससियेल मिडियायाव नुबाय थादों एडिटेडनो माइबानो बायदिसिना बुंबाय थादों नाथाय नोंथांमोना आं बेखौबो खिन्थागोन मबाइल फननि जुदि टेक्न'लजिनि बा सफ्टवेयर जायखौ सफ्टवेयर होनना बुङो बै सफ्टवेयरनि जि टेक्न'लजि सफ्टवेयरखौ बा एन्ड्रइडआनो जा बा एप्पल फननि जियानो जा उइन्ड'सआनो जा जिमानखिनि सफ्टवेयर बानायदों ओरैबायदि सिस्टेमाव बानायनो थांदों बेखौ आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंगोन 100% डिलिटआ पसिबोलानो नङा बेखौ भार्चुवेल डिलिट होननानै बुङो रियेल डिलिट नङा स' नोंथाङा जुदि सोरदोबा माबा मोनसे रायलायफानो मा जाबायदि दिपेन सार आरो मैखोम बिथांनि गेजेराव जि बदनाम जादों नङा होमबा बा बेबायदि गुबुन सोरबा सेंग्रा सिख्लाया बदनाम जादों दिनै अपमान जानांदों सोरबा आइजोआ मानसिनि सिगाङाव अपमान जानांदों दायाबा सोरनिमोन साबेसेनिमोन दाया नाथाय बिनि थाखाय थाङै बहा हौवा मानसिया बदनाम जायाखै थाङै
बै आइजोआ मा सहायनांदों समाजनि गेजेराव ओंखारनाय जानांदों बै आइजोआ बेसेबां अपमान जानांदों मैखोम आरो पुर्निमानि बाथ्राखौनो बुङोबा मैखोमा दिनै बेसेबां खहा जादों जास्ट बड'लेण्ड रादाबनिफ्राय होखारजादों नाथाय बै आइजोनि जिउआ मा जागोन नोंथांमोना साननानै बिथांमोना बुङो बै आइजोआ बिजोंबो सोमोन्दो दंनो आरो थाबायनो दे बिनि उनाव बिखौ दिनै बदनाम खालामबाय थायोबा बिनि नेक्स्ट फिउचारा मा जागोन बेखौ सानाखै माने बहुद आरो स' बै जि डिलिट ना जायफोरा दिनै बदनाम जाबाय थादों जायफोरा एकदम बांसावबाय थादों बाथ्रा मा बिसोर सोरजोंबा माब्लाबा बेबायदि गाज्रि फनाव बाथ्रा रायलायाखैना मा पलिटिकेल बाथ्रा रायलायाखैना मा बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों बिसोर फनाव रायलायखोमायाखैना मा सानो नामा नोंथाङा बेखौ भाइरेल खालामनो हाया जेबो इम्पसिबल नङा बियो सब एक्सचेन्जआव रेकर्ड थायो गोसोआव लाखि गासैबो नेन' टेक्न'लजि गासैबो ओरैबायदि मोनसे सार्भार पृथिबियाव माने इन्टारनेटआ ओरैबायदि गोसारनानै दङ जेबादि बबेबा मोनसे नङा बबेबा मोनसे जायगायाव बियो सेभ जानानै थायो लोगो नोंथाङा जुदि इन्डियायाव डिलिट खालामबा बेयो आमेरिकायाव सेभ जाना थागोन आमेरिकायाव डिलिट खालामदों बबेबा इंलेण्डआव सेभ जाना थागोन स' इन्टारनेटआ मोनसे जेथिं मेथिंनो कानेक्सन दंजोबो सार्भार स्टेसना जेराव मेरावनो दङ बै सार्भार स्टेसनखौथ' नोंथाङा थांना इरेज खालामनो हायाना नङा होमबा ओरैनोबो मा बेयो डिलिटआ रियेल डिलिट नङा भार्चुवेल डिलिट बेनिखायनो गोसो खालामोबा गासैबो मानसिखौनो मा खालामनो हायो भाइरेल खालामनो हायो बे बाथ्रा नोंथांमोना मिथिना ला जायफोर नोंथांमोना फनाव बायदिसिना रायलायदों नोंथाङा सानदों आं डिलिट खालामबाय आंनिखौ रावबो मिथिया न' बिदि जेबो गैया सब आउट खालामजोबनो हायो बेखौ बे माब्लाबाबो डिलिटआनो जाखाया एक्सचेन्जनि मानसिफोरा बुङो जों 10 बोसोरनि उनाव इमान बोसोरनि उनाव बै रेकर्डफोरखौ डिलिट खालामो न' बिदि पसिबोलानो नङा बबेबा अफिस मोनसे डिलिट जागोन गुबुन मोनसेयाव बेयो सेभ जानानै दङ बबेबा मोनसेयाव सेभ जादों बबेबा हादराव डिलिट खालामदों बबेबा हादराव बेयो सेभ जानानै थादों बेनोथ' डिजिटेल सिस्टेमनि सबसे गोमोथाव नङा होमबा बे मोनसे नेटवर्क बबेबा जायगायाव डिलिट जाबा बबेबा जायगायाव बियो गुबुन महराव जाबायदि एनार्जि can neither be created nor be destroyed but it can be converted from one form of energy to another so बे मोनसे एनार्जि बेखौ मोनसेनिफ्राय गुबुन मोनसेसिम सोलायनो हायो बेनिखायनो सबबो भाइरेल जानाय लोगोफोर सबखौबो गोसोआव भाइरेल खालामनो हायो आंखौबो नोंखौबो सबखौ नाथाय जायफोरा भाइरेल जादों आनलाकि होननांसिगोन बिसोर आनलाकि माबा मोनसे बोधय ग्रह नांना दंमोन बिनिखायनो बिदि जाबाय खोमा बिदि बुंनांसिगोन स' लोगोफोर जोंनि गेजेराव जोंनि बर'नि गेजेराव जुदि बेबायदि भाइरेल सोरबा जायोबा माने बे मोनसे कन्टेन्ट जायो आरो बिखौ लानानै दामगासिनो थायो आरो बिनिफ्राय जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना मा नलेज मोनो आइ डन्ट नो माबा नलेज मोनगोन बेखौ नायनानै गेदेमा सुबुंफोरनि फारसे जि सानस्रि बिबा मा जागोन खारन दिनैसिम जेसेबां गेदेमा सुबुंफोर नोंथांमोना नुगोन आगोलनिखौनो जा दानिखौनो जा बा इयुनाव फैगोन रावबो पारफेक्ट नङा लोगोफोर सबबो मोनसे नङा मोनसे गोरोन्थि मावलांदों रमान बिग्रायनायखौनो बुं देबनागिरि हांखो लानायखौनो बुं रमान हांखो लानायखौनो बुं पिटिसि दाग्रा गेदेमा बिथांमोनखौनो बुं सबखौनो नाय स' गासैबो समनि फाखनाव बेनिखायनो नागिरबा गासैनोबो हाजार गोरोन्थि नोंथांमोना मोनगोन नोंथांमोना महात्मा गान्धीनोबो गोरोन्थि मोनगोन जवाहरलाल नेहरूनोबो गोरोन्थि मोनगोन मदिनोबो नुगोन सबनियावबो नुगोन रावबो पारफेक्ट नङा लोगोफोर